माबानि दिन बोसोर मोसाहारिनि डेड बडिखौनो नायनानै फैदो आरो जिथु ड्रेसाव फैदो बेफोरनि माबाखौ आं मोनजोबनानै आं नागिरना फैदो इयाव आंनो नांगौ दा डेड बडि आंनो नांगौ निया बिसोर दिहुनना होनांगोन जों मैयानिफ्रायनो खारथिंनानै दासिमबो जोंनो माबाना होआखै इसोरो ओरैनोसो ओरै थिनो एथ' खामानिखौनो मावना होआखै डिसिनाव थांदोंमोन नोंथाङा? थांनायाथ' थांजोबदो जोङो डिसि माबायाव थांबाय एरिबारियाव माबा खालामबाय कर्टआव थांनांगौ होनबाय माबा नांगौ होनबाय थांबाय इयावबो थायो दाथ' आंबो मोजां मिन्थिया। उदालगुरि जे पुलिस बिफान एसपिआ मा खोथा होदों नोंथांमोननो दा बे समाव? उदालगुरिनि पुलिसाथ' होनबागोन दिनैहालागै माबा खालामना होगोन जों हायाबाबो नोंसोरनो दिहुनना होगोन डेड बडिखौ गथायहरगोन दा मा राहा लागोन? आं राहा लागोन आंनो डेड बडिखौ नांगौ नायगोन नायनानै आं लाना थांगोन डेड बडिखौ आंनो न'सिम फथायहरनांगोन डेड बडिखौ आरो जुदि बेफोरबायदि खालामा जुदि बिसोरो नायनो होआ दिहुननो होआ सानैनि डेड बडि नुगोन आसामनि मन्थ्रिनिसिम आरो मा खावलायहरनो मन्थ्रि माखायाथ' नायै आजिखालिथ' मन्थ्रि माखायालाय मा खालामनो मन्थ्रि माखायानो माबा खालामगासिनो दासिमाव रेहाय होनांगौमोन आरो इसोरो सिखाव मोनदों होननानै दखान मोनदों होननानै डाइरेक्ट इसोरो गावाखै इसोर डाइरेक्ट बुनानै माबानानैसो माबा खालामनायसो इनकाउन्टार खालामनायसो इसोर बेलेग हाबनानै आरो जुदि इसोरो इयाव जुदि गावथारनाय मोनबा इयाव थैहरथोंसै एख' गैया। जाथायसालियाव नायना फैदों नामा? जाथायसालियाव थांनानै आं नायना फैजोब्बाय एख' गैया जाथायसालियाव। दासिमाव जे कर्टआवहाय आर'जलाइ गथायदों नामा जे बिसार नागिरनानै नोंथां? दाथ' जेबो गथायनाय जाथ'वाखै खिन्थु ओजों माबानिफ्रायसो सोरबा दा बे समाव माबायदि न्याय नागिरगोन नोंथाङा? आंनोथ' दाबायदियाव न्यायखौ मा होननो न्यायाथ' आंनो नांखागोन गारबोबाय सोर नायबावगोन न'आव गैया एख' खेथि बाथि एसे थानायखौबो मावना जानो हानायानो थैलांबायबालाय दा मैयानिफ्राय उदालगुरिनि जे एसपि मावख'आवहाय नोंथांमोना दंफैयो मा सावरायगासिनो दासिम जे पुलिस बिफानजों उदालगुरिनि पुलिसाथ' मैया सावरायनाय मथेथ' इसोरो कागज पाति लिरबाय दिनै हरगोन होननानै बुंबाय लिरनो होबाय माथो एख'नि खौराङानो गैया। माबायदि मदद खालामदो जे पुलिस बिफाना नोंथांखौ? पुलिसाथ' मा मदद खालामनो हरनि थानाय बे बेब'स्थाखौ लाना होबाय बेल'सो ओमफ्राय एख' मदद खालामाखै दा फनजों फनल' जगाजग खालामनाय एख' मदद जि नोंथांनि जि फिसायखौ फबनाय जायगायावहाय नोंथाङा दंफैयो बे समाव नोंथाङा नायनो मोन्दों ना मोनाखै? मोनथ'वाखै खाथियावनो थांनो होआखै। मा बादा दङ बेवहाय? आरोबो मा बादा दं इयावथ' एख' बादा थानाङा इसोरो जुदि माबा मानसिखौनो फबदोबा मानो बादा होनांगौ ना इसोरो दा दिहुनना होनांगौ ना गोथैखौ आंनिनो हौवा आंनो दिहुनना होनांगौ आं बेखौल' खावलायो।